गंफ्रामबो बर' बिजोंनि फरायसालि जेराव 6 थाखोनि फरायसाफ्रा फरायो बेवहाय जोङो इंराजि बिजोंनि कुइसन फैनायनि थाखाय मैयानि जि सेल्फ इभालुएसन जि आनजाद दङमोन बेखौ जों बयकट खालामनानै होनाय जादों। गासै बर' रायजो राजानिसिम चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद जुथायै जों दिनै मोनसे खौरांखौ रोखायै फोरमायथिनो लुबैदों। बेवहाय जों चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि नगेन नार्जारि सारबो दं आरो जों जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरि। बाथ्राया जाहैबाय आसाम नाङै बयबो मिथिगौ जे चिरां जिल्लानि सिङाव मैया 8 तारिखनिफ्राय जि आसाम नाङै गुण'त्सब मोनसे आनजाद खुंनाय जादों। बे आनजादाव जोङो खोनानो मोनदों आरो नुनो मोनबाय जे क्लास 6 जि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय जेनेरेल साइन्स आरो मेथ्स बे मोननै साबजेक्टआव दुखुनांथावै इंराजि बिजोंनि प्रश्नखौ फैनायखौ जों नुनो मोनदों आरो बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो गासै चिरां जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रामबो बर' बिजोंनि फरायसालि जेराव 6 थाखोनि फरायसाफ्रा फरायो बेवहाय जोङो इंराजि बिजोंनि कुइसन फैनायनि थाखाय मैयानि जि सेल्फ इभालुएसन जि आनजाद दङमोन बेखौ जों बयकट खालामनानै होनाय जादों आरो मैयानिल' नङा गासै क्लास 6नि जि गुण'त्सबनि आनजाद बेवहाय जों मोननै आफादा परिखायाव फरायसाफोरखौ बाहागो लानायनि जोङो फ्राय गोजानाव थानायनि थाखाय खावलायदों आरो बे हिसाबै मैया सेल्फ इभालुएसनाव बन्द' जालांजोब्बाय। दिनैबो जागोन गाबोनबो जागोन मोनफ्रोमबो आनजादखौ जोङो 6 थाखोनि थाखाय जों बन्द' खालामनाय जादों। दा बेयाव जोंनि नोजोर आरो थांखिया स्पस्ट मानोना जोंनि फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायदों आरो गोदान सोलोंथाइ बोसोरा थांनाय बे बोसोरनि एप्रिल दाननिफ्राय जागायबाय। जागायजेननायावबो गोबां बिजाबनि बिजोंखौ लानानै जेंना जादोंमोन, गोबां सावरायलायनाय गोबां आन्दलन सोमावसारनायनि गेजेरजों सरकारा जोंनि जि साहित्य सभा आरो एबसुनि जि डिमान्ड बेखौ मानिदों आरो मानिनानै बे रोखोमैनो दिनैसिम फरायसालिफ्राव बे थाखो 6नि जि फोरोंथाइ जि सोलोंथाइ बियो बर' बिजोंनो खालामनाय जादों आरो गोबां हाबियालि गुबुन गुबुन एग्जामफ्रा जानानै थांजोब्बाय बर' बिजोंजोंनो। नाथाय फैयै फैयै दिनैहाय गुण'त्सबनि जि आनजाद हरखाबै आसाम गभर्नमेन्टआ जिबायदि मोनसे निथि बा खान्थिखौ दिनै आरो क्लास 6नि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय जाबसिननानै होबावदों बा जेंनायाव लाबोबावदों बेखौ जोङो गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। बेनिखायनो जोङो दिनै बे जोंनि जि बयकट खालामनाय जि सोमावसारनाय बेखौ जों लानाय जादों आरो बे सोमावसारनाया खुनु जोंनि फरायसाफोरनि जेंनाखौ जों लाबोनायनि थाखाय नङा, खुनु गारजेनफोरखौ जों माबा मोनसे बिनि गेजेरजों हेंथा होनायनि नङा, सोरबा फोरोंगिरि सोरबा फरायसालि बा सोरबा डिपार्टमेन्ट बेनि हेंथायै नङा। बे जाबाय जोंनि अधिकार, जोंनि राइट्सखौ जोङो मोननांगौनि थाखाय जोंनि सिनायथि जोंनि राव बिजोंखौ फोथांनायनि बाथ्राखौ लानानैसो जोङो मोननै साहित्य सभा आरो एबसुआ बेनि सायाव गोख्रोङै जों खामानि मावनाय जादों। बेनिखायनो जों दिनै चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला साहित्य सभानिफ्राय गासै जोंनि सिबिजाथाव फोरोंगिरि समाज, जोंनि गारजेन, जोंनि फरायसा, जोंनि रायजो राजाफोरनिसिम जों समाज, जोंनि गारजेन, जोंनि फरायसा, जोंनि रायजो राजाफोरनिसिम जों गुरैयै आपिल खालामदों जे बर' हारिनि जोंनि जि बर' बिजोंखौ फोथांनायनि सार्थनि थाखाय जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा दिनै गुण'त्सबनि सायाव जि मोनसे बेबस्था बा जि मोनसे थांखिखौ लानांदों बे थांखिखौ बयबो मदद होगोन बेखिनिखौ जोङो गोरबोजों खावलायदों आरो
मैयानि सेल्फ इभालुएसनाव मोनफा मोननै साफा सानै जोंनि फोरोंगिरिफ्रा गाव गावनि स्कुलाव फरायसाफोरखौ एबसुनि आरो साहित्य सभानि बिबानगिरिफ्रा थांनानै बन्द होनाय बा खावलायहैनायाव गोबाङानो जोंजों अजद दैखांदों आरो गोबाङानो जोंखौ सापर्ट खालामदों। नाथाय सासे सानैया बिथांमोना बुजिनो हायाखै, बिथांमोना सिन्था खालामदों जे एबसुआ साहित्य सभाया बेबायदि जोंनि गुण'त्सबखौ हेंथा होयोब्ला जोंनि साख्रिनि भबिसतआ मा जागोन, जोंनि फरायसालिया मा जागोन, जोंहा ग्रेडिंआ मा जागोन, बे बाथ्राखौ गोबां सिन्था खालामदों। दा बाहाय साननांगौ जेबो बाथ्रा गैया। साहित्य सभा आरो एबसुआ बेखौ लानानै आसाम गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादों सिरियासलि, आरो सावरायनानै बिनि सायाव मोनसे मोजां सलुसन बा मोनसे बेबस्था फैगोन। आरो बे बेबस्थानि गेजेरजों जोंनि गंफ्रामबो फरायसालिया कुनु पथे जेंना जानाय नङा आरो कुनु सासेबो फोरोंगिरिया जेंनायाव गोलैनाय नङा। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आरो जोंनि बर' थुनलाइ आफादा गोख्रोङै जोंनि खुंथायाव थानाय सरकार बिथांमोनजों सावरायबाय थानाय जादों। बेनिखायनो जों खावलायदों जे बे गुण'त्सबआव एबसुआ आरो थुनलाइ आफादा बेबायदि थांखिखौ गोख्रोङै लायाब्ला गुण'त्सबआ गमामायैनो जुदि क्लास 6आवबो बेबायदिनो इंलिस बिजोंनि गेजेरजोंनो होनांगौमोनब्ला बरन्स जोंनि फरायसालिफ्रा जिबायदि मोनसे ग्रेड मोननांगौ, जिबायदि मोनसे स्टेन्डार्डआव पजिसनाव फैनांगौ, बेखौ कुनु पथे मोननो हानाय नङा। मानोना नोंथांमोना जागायनायनिफ्राय एप्रिल दाननिफ्राय दिनैसिम बर' बिजोंजोंसो, बर' बिजाबजोंसो फोरोंबोदों। दा बर' बिजोंजों फरायनाय सासे गथ'आ दिनैहाय गुण'त्सबआव हथादै इंराजिनि कुइसनखौ फरायनानै इंराजिजों लिरनाया, बेवहाय नोङो कुनु ग्रेडनि बाथ्राखौ साननो हाया। गतिके होबाय बायोमोनब्ला नोंथांमोननि ग्रेडिंआ, नोंथांमोननि जि क्वालिटि, बियो एखेबारे डिग्रेड जागौमोन, एखेबारे माइनास जागौमोन। दा बेनिखायनो जोंनि जि थांखि, बे थांखिया कुनु पथे बबेबा मोनसे स्कुल इन्सटिटिउसनखौ, बबेबा मोनसे अथरिटिखौ, सोरबा फोरोंगिरिखौ जोङो बिपदआव खोख्लैनाय नङा। बरन्स जों नोंथांमोनखौ बिपदनिफ्राय उद्धार खालामनायनि सार्थ'यैसो बेखौ लानाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' बिजोंनि फरायनाय फरायसाफोरा जाहाथे मोजाङै बर' बिजोंनि गेजेरजोंनो जि मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानो हायो, हायार इडुकेसनखौ लांनो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावबाय थानो आखायाव लादों। नोंथांमोननि मोजांनि थाखाय जों बे थांखिखौ लादों। बेखिनि बाथ्राखौनो गासै जोंनि फोरोंगिरि आरो जोंनि गासै गारजेन, जोंनि फरायसा, जोंनि रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो फोसावनो दिनै आखायाव लादों। आरो बिनि गेजेरजों बयखौबो मदद खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों।